नुगासिनो दं जों बिजेपिखौ थोंजोङै बुंगोन बिथां स्टेटआव सरकार सालायगासिनो दं जोंनि काउन्सिल फिसाखौ मानो नोजोर होदों रायजो राजाफोरा मिथिगौ ना जोंनि 6 शिड्युलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुनफोरा बेवहाय हानि मोनथाय गैया दं दासान्दि एबसुआबो बिराद गोख्रोङै बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै थोंजोङै बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव बबेबा हानजानि जानानै बिथांमोना भट बिगासिनो दङ नाथाय जोङो बे एखे हुदाखौ जोङो लानो सानाखै जोङो दिनै सोरखौबा मुं लानानै जोङो सोरनिबा पार्टिनि जानानै जों दिनै खोथाखौ बुंनो फैयाखै आङो स्पष्ट खोथा बुजायनो फैदों जे एबसुआ जोंनि हारिनि सिनस्रि होननानै जों बयबो मिथियो बर' हारिनि सिनस्रि होननानै जों बयबो मिथियो आन्दोलननि मुङाव दिनै जोंनि गेजेराव माबायदि थासारि जाखो जों बेखौ बयबो रोखा रोखा मिथियो फैयै फैयै बिथांमोना सोमावसारनाय हाबाफारि लायै लायै 2020 मायथाइयाव मोनसे बिटिआर सुक्ति खालामनानै फैयो जाय सुक्तिखौ बिथांमोना गोग्गानानै बुंबावोसो मुङानो बेसेबांबा गिदिर होननानै नाथाय जों मिथिगौ बे जोंनि बड'लेण्डनि सिमाङा दिनै बिटिआर सुक्तिजों जोंहा जाफुङाखै जोंनि सिमाङा जोंनि बड'फानि सिमाङा बिटिआर सुक्ति नङामोन जितु जोंहा 2003 मायथाइयाव 10 फेब्रुवारि दानखालि जोंनि गेजेराव मोनसे बर'नि थाखाय गोख्रों मोनसे सुक्ति भारतनि संबिधानजों मर्यादा मोननाय सुक्ति जाबोदोंमोन बेनो जाहैबाय बिटिसि सुक्ति बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जाय सरकारखौ दिनैसिम बिटिआर सुक्तिनि उनावबो बिथांमोना बिटिसिखौ खोमोरनो हायाखै दिनै बिटिसि सुक्तिखौबो बिटिआर सुक्ति खालामनायनि उनावबो दिनै बिटिसिआनो दिनै बिथांमोननि सरकार दिनै बिथांमोना बबेबा सरकारि मेम'फोराव बिथांमोना लिरनो हाया दिनै बिटिआर गभर्नमेन्ट होननानै नाथाय बिथांमोना माखासे पोस्टार एडभार्टाइजमेन्ट खालामदों बिटिआर गभ होननानै नाथाय आयेनगत भाबै नोंथांमोना नुगोन बिटिसिआसो मर्यादा मोननाय सुक्तिमोन दा बे एखे लेखायनो दिनै बिथांमोना बुंदों बर' हारिया दिनै खौसे जानांगौ होननानै बे खोथाखौ फोसावबाय थायो नाथाय आं बुंनो सानो बनसुनि जानानै बर' हारिया दिनै सोरबा मोनसे पार्टिखौ एबसुआ थोंजोङै भट होनांगौ होननानै बुङोबा बिपिएफनि सापर्टारफोरा बहा थांगोन साननो गोनां नोंना रायजो जानो दिनै बिपिएफनि भटार्सफोरा बर' नंगौना नङा दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बर' नंगौना नङा दिनै बिथांमोना जे बुंदों इउपिपिएल हानजाया दिनै जोंनि बर'नि थाखाय था मोनथानि थाखाय जोङो भट होनांगौ होननानै बिथांमोना खावलायगासिनो दङ अब्ला आं बुंनो सानो दिनै बिटिसि सुक्ति खालामगिरि सागान होग्रि दैदेनगिरिफोरा सोरमोन दिनै बिथांमोना भटनि मोन्थाय जोङो भटनि मोन्थायखौ मोन्दों दिनै जोङो भट थुनायनि अधिकारखौ जों मोन्दों जोंनि बिटिसि ओनसोलाव दिनै जोङो बयबो गोग्गानानै आं बर' होननानै बुंनो हादों जों दिनै बर' रावजों बयबो गावजों गाव रायज्लायलायनो हादों गुबुननो जोङो दिन्थिनो हादों जोंनि बर' रावा बेसेबां गुवार गेवलां जानानै दं दिनै बेफोरो सोरनि अबदानमोन बिटिसि सुक्तिनि दारै दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव 3 जिल्ला गोदान जादोंमोन बर' रावा 90 फारियाव थिसनजादोंमोन सोरबा साननो हागौ जों दिनै सोरनिबा थाखाय भट बिनो फैदों होननानै नाथाय बियो नङा जों दिनै सोरबा भट बिनायखौ जों दिनै बुंनो होननानैसो फैदों दिनै जोंनि गेजेराव मा जादों मा जायाखै जों बयबो नुगासिनो दं नैबे 5 बोसोराव जोंनि थासारिया ओरैबायदि गुबुंले जादों जों बयबो बेनि बागै रोखा रोखा मिथिनानै दं मोनसे समाव आन्दोलननि मुं लानानै दिनै जोंनि गेजेराव सोर मा राजखान्थि खालामगासिनो दं जे बेखौ थोंजोङै जों बिथांमोनखौ मुं लानानैबो बुंनो हायो आं ओंखायनो लानो सानदों दिनै एबसुआ थोंजोङै जोंखौ जोंनि हारिनि गेजेराव खौसेथिनि बाथ्रा बुङै बुङै दिनै जोंखौ सोखावगासिनो दङ दिनै बिथांमोना सोरनिबा जानानै दिनै थोंजोङै गामि गामि हाबनानै एबसुनि मेल मिटिं होननानै बिथांमोना थगायनानै लिंहरो नाथाय बेवहाय जों नुबाय बिसोरो थोंजोङै सोरनिबा थाखाय भट बिनाय हाबाफारिखौ मावगासिनो दं दा बे जोंनि थाखाय मोजां थासारि नङा
दिनै जोङो मोनसे समाव जों बे ओनसोलनिफ्राय जों बयबो मिथिगौ गावनि खामानि दामानि गारनानै अखा बांखा नेवसि गारनानै नोंथांमोना बयबो ज' ज' बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङावहाय हान्थिलांफादोंमोन नङा होमबा रायजोफोर खस्थ' जाफादोंमोन न'खराव दिनै जानाय लोंनायनि अभाबब्लाबो नोंथांमोना थाइनैसो गरनैसो थाखाबाबो बिथांमोननो हरदोंमोन दिनै फैयै फैयै फैनानै जों मा महर नुखो बड'लेण्डआ बहाबा गोमालांबाय बड'लेण्डआ दिनै जोङो नुनो मोनासै नाथाय बिथांमोना दिनै राजगादिखौ नागिर नागिर दिनै बिथांमोना सियाराव जनानै बयबो जोंखौ सासन खालामनाय बेबस्था खालामना होबाय दा ओरैबायदि सासन बेबस्था बिथांमोननिया दिनै जोङो बैफोर बाथ्राखौ दिनै रायखांफिनोबा दुखु मोनगोन दिनै जोंखौ थगायनानै बिथांमोना गादियाव जनानै दिनै जोंनि बर' माहारिखौ ओरैबायदि थेर बेथेर खालामदों दिनै जोंनि गेजेराव सोखावलायनानै जोंखौ बिदा फंबाय नांलाय खमलाय जाहोदों दा बेफोरनि दाया जों सोरखौ बुंनांगौ दिनै जोंनि गेजेराव माहारि आफादनि माखासे गावनि बेक्तिगत स्वार्थखौ सोमोन्दो लाखिनानै गावनि पकेट गरम खालामनो थाखाय बिथांमोना दिनै सोरनिबा राजखान्थि दैदेनगिरिनि बिथोन बायदि बिथांमोना खामानि मावगासिनो दं दा बिनि थाखायनो जों थोंजोङै नोंथांमोननि गेजेराव फैदों जोंबो फरायसा आफादनि जानानै फैदों जोंनि फरायसा आफादा मानो जोनोम मोनाखै होनना बुङोब्ला जों बिथांमोननि माखासे आखुखौ गाज्रि आखुखौ नुनानै जों दिनै सेन्टिमेन्ट नांखांदों जोंनि बर' माहारिखौ बिथांमोना जोंखौ मानो थगायदों बेखौ जों नोंथांमोननो मेसेज होनो फैदों दिनै भटनि मोन्थाया नोंथांमोननि आखायाव बेखौ सोरबा जबरदस्ति सोरनोबा थुनांगौ होननानै बुंनायखौ नोंथांमोना माब्लाबाबो गनायनाङा उदाहरना गोबां दङ जोङो गोबां उदाहरन नुबाय जोंनि गेजेरावनो बेनिखायनो जों बुङो सोरबा एबसु जानानै जुदि जोंखौ भट बिनो फैदोंब्ला बिथांमोनखौ जोङो होसोहरनांगौ रायजोफोर कनसिडार खालामनाङा दिनै एबसु हिसाबै बिथांमोना बेक्तिगत गावसोरनि स्वार्थबाजी जिबनखौहाय सुफुंनो थाखाय गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखायसो मावगासिनो दङ नाथाय जोंनि समाजखौ फोसाबनो थाखाय बिथांमोना आगानसेबो आगान होआखै जों बेखौ दिनै रोखा बुंनो हायो रायजोफोर दा बेबायदि थासारि बेनिखायनो जों दिनै नैबे मुहूर्त समाव जोङो फैनांगौ बायद' जादों दाखालि बावै बाथौफुरियावबो बिथांमोना एबसुखौ नो एन्ट्रि होनानै पस्टार लागायनो गोनां जादों बिथांमोना एबसुनि माबा मोनसे फोसावदिं मेल होनानै रायजो राजाखौ बुथुमना लाबोदोंमोन बिथांमोना बै मेलाव बाहागो लानो थाखाय रायजो राजाफ्रा ग्लोब ग्लोब ओंखारबोदोंमोन नाथाय बेवहाय थोंजोङै बिथांमोना जोबथारनायाव मा बुंलांखो UPPL हानजानो भट हो होननानै बुंलांबाय बर' जाथिखौ बासायनो थाखाय UPPL आव भट हो होननानै बुंलांबाय दिनै रायजो राजा नोंथांमोना बुंदो UPPL आवल' बर' दङ नामा BPF आव गैया नामा दिनै BPF आ सोर UPPL आ सोर अब्ला बिथांमोना दिनै सोरखौबा आंगो होनानै सोरखौबा जानगाराव दोननाया बे बबेनि जुक्ति जाखो रायजोफोर दा बेनिखायनो नोंथांनि भटनि मोन्थाया नोंथांनि आखायावनो सोरनिबा नारसिननायजों सोरनिबा बायदिसिना दुसि होनानै बायदिसिना नोंथांमोननि मेलेमखौ जाफ्लेनानै बिथांमोननि रावजों नोंथांमोना गग्र'आ नैबे मेसेजखौ जों दिनै नोंथांमोननो बनसुनि जानानै जों गासिबो सोद्रोमाफोरा बेवहाय नुजाथिफैदों आरो नोंथांमोना गोसोआव लाखि नैबे 2025 मायथाइया जोंनि थाखाय जोबोद बेसेन गोसा मोनसे बिसायख'थि जों बेवहाय जोङो बबे सरकारा जाथावना बेखौ जोङो थोंजोङै जों दिनै नुहुरो बिथांमोनखौ जों दिनै सहाय होनांगोन आं बुङाखै आं मुंबो लाया सोरखौ होनांगौ नाथाय नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ सोरनि थाखाय गोलैनांगौ नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ दिनै जाथिनि थाखाय गोलैनांगौ नों जोंनि आइ आफा आबै आबौमोना दिनै जिउ गारनानै जोङो BTC दाना होदोंमोन बै BTC खौ जोङो ओरैनो सोरनिबा आखायाव गथायनांगौनि जोंहा बेबायदि समा दा फैदों होननानै जों बुंनो सानो दिनै BJP आ हाबगासिनो दं जों BJP खौ थोंजोङै बुंगोन बिथांमोननि स्टेटआव सरकार सालायगासिनो दं जोंनि काउन्सिल फिसाखौ मानो नोजोर होदों रायजो राजाफोरा मिथिगौ ना जोंनि 6 सिड्युलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुनफोरा बेवहाय हानि मोन्थाय गैया नाथाय बिथांमोना बाहेरानिफ्राय मानसि सोनो थाखाय कम्पानिफोरखौ लाबोनानै जोंनि जायगायावहाय जोंनि हाखौ सेनो थाखाय बिथांमोना षड़यन्त्र खालामगासिनो दं रायजोफोर बेनिखायनो साबधान जा आरो बिसेसके जोंनि हादान ओनसोलाव थानाय रायजो बिथांमोना गावनि हाखौ रैखाथि होनोब्ला दिनै सोरबा जोंनि बर'नि खुंथायावनो जोंनि गोहोआ थानांगोन जोंनि बर'नि आखायावनो थानांगोन नङामोनब्ला बिदि नङाब्ला जोङो सोरबा BJPनो होयोब्ला बिथांमोना जोंजों मा खालामगोन मा खालामा जों बेखौ सानथ्र' हाया आं बांद्राय गोलाव बुंनो सानाखै जोंनि थोंजों होनांगौ मेसेजआ बेनो जों दिनै माखासे पस्टारखौ होलांबाय नोंथांमोना नायनो हागोन बेनिखायनो गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे ओरैनो मिसइउज खालामालासे सोरनिबा बुंनाय सोरनिबा खावलायनाय लेखा नोंथांमोना जबरदस्ति भटखौ होआ गावनि